आंनि बड'लेण्ड बिबुंसार इउटुब चेनेलाव फिन बयखौबो बरायनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा बयबो आंनि बे भिडिअखौ नायलांगोन। दासान्दि जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोद गाज्रि। ससियेल मिडियायाव नुयो, जाय फेसबुक, वाट्सएप, इउटुब बोलानानै नायबानो नुयो खर' गरम जायो। जोबोद गाज्रि। जानाखि आसाम सरकारा सिगां जानाखि जोंखौ नासयबोदोंमोन, थिग बिनिख्रुइ बांसिनसो नासयदों होनजायो। BTR Accord जादों अबसे, नाथाय BTR Accordखौ आसाम सरकारा भेलुखौनो होआ, जायनि जाउनाव दा जोंनि बर'फोरनि थाखाय जानाखि बर' मिडियाम, बे लासैनो गोमालांनायनि लामायाव, एबा आसाम सरकारनि मथेबा बर' मिडियामखौ फोजोबलांनायनि लामायाव बिसोर टारगेट लागासिनो। जानाखि आं बुंनो सानदों, जानाखि जोंनि हारिनि थाखाय, जोंनि हारिखौ मोजां मोनग्रा सानसे समाव एबसुनि दैदेनगिरि, जानाखि आसाम सरकारनि नासयजानाय बायदिसिना बिमा बाथुलनि नोजोरजों नायनाय, बेफोरनि जाहोननि थाखायनो आलादा रायजो बड'लेण्ड नांगौ होननानै दाबि खालामदोंमोन। बर' माहारिखौ जांख्रिखांहोनो हादोंमोन। दानि जानाखि सेम सार, प्रमद सारखौ आं फंनैसो खावलायनो सानदों। जानाखि बिथांखौ नायोब्ला सिगां आंनि जानाखि दैदेननाय बेफोरखौ नायबोला, दा जानाखि आसाम सरकारा जानाखि पलिसि बिल खालामबाय थायो, बे बिलखौ नुनानै बा खोनानानै बिथाङा दा माबोरै थानो हायो, बेखौ बयनिबो गोसोआव सोंलु फैयो आरो। जानाखि सिगाङाव एक सेकेन्डबो आसामजों थाफानो हाया होननानै सानसे समाव बिथाङा स्ल'गान होबोदोंमोन। नाथाय दा बेफोरबायदि बर' माहारिनि बा बर' मिडियामनि उल्थायै जानाखि आसाम सरकारा पलिसि खालामगासिनो, बेफोरखौ नुनानै बिथाङा गोसोआव मा सानो, ना बावलांजोब्बाय, ना बिथाङा पाब्लिकजों इन्टारेक्ट बा पाब्लिकजों नुजायै आसाम सरकार पलिसि खालामनायखौ बिथाङा मिथिला नामा, बा गुमुर मोनला नामा? बे जोंनि गोसोआव सोंथाव जानानै फैयो आरो। जुदि सेम सारा गुबै हारि अनसुलाब्ला दाबो टाइम दङ। मानो होनबा बिथाङा बुंदोंमोन सानसे समाव सेम जानायनि उनाव बिथाङा बुंबावदोंमोन दि, जुदि आं गोसोबायदि खामानिखौ मावलांनो मोनाबा, गाव साननाय बायदि थारमाने खामानिखौ मावलांनो मोनाब्ला सोमावसारनायावसो बाहागो लाफिनगोन होननानै बिथाङा सानसे बुंदोंमोन। बेखायनो दा बे समा फैदों बिथांनि थाखाय, जुदि हारिखौ अनसुलाब्ला बिथाङा गावनि पस्टखौ एंगारनानैबो दा हारिखौ रैखा खालामनो, बर' मिडियामखौ रैखा खालामनो, एबा ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ रैखा खालामनो थाखाय बिथाङा सोमावसारनायाव बाहागो लाफिननांगौ। बेनो आंनिफ्राय रिकुवेस्ट बिथांनिसिम। मानो होनबा बिथाङा सानसे समाव बर' माहारिखौ फोजौखांनायनि सिमां नुदोंमोन, नाथाय दा जोबोद गोजानाव बायदि नुहुरदों। बेखायनो बिथांखौ बे गोजाननिफ्राय खाथियाव फैफिननो थाखाय आं खावलायनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा आंनि बे भिडिअखौ नायनानै शेयार खालामगोन, कमेन्ट खालामगोन। प्लिज आरो गोदानफ्रा साबस्क्राइब खालाम, अन्नानै प्लिज। जै बर' हारिनि जै।